खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दाउ फार्मनि सोमोन्दै माने आंनि दाउ फार्मा बेसेबां गुवार बेसेबां गोलाव माबायदि बेखौ नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन मानोना आंनाव कमेन्टआव माने आंनि फार्स्ट भिडिअफोरावनो सोंहरबाय थादोंमोन नाथाय आङो भिडिअ लाबोनाय जायाखैमोन थ' दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअनि गेजेरजों आंनि दाउ फार्मनि जायगाया बेसेबां गुवार बेसेबां गोलाव आरो आंनि दाउ गन्द्राया बेसेबां गोलाव बेसेबां गुवार बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन थ' नोंथांमोना अन्नानै नायलांबाय थादो आरो लोगोफोर अन्नानै नायनानै जुदि भिडिअखौ मोजां मोनो होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे अन्नानै गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो थुदो बिदिब्ला आं दाउ गन्द्रासिम दायो मोनाबिलिनि 3:30 जाबाय आं बेलासिनि आदारखौ दानिसो खांबाय थ' एकदम नै मेगनाबो बुथेथे जादों थुदो थांनिसै भितराव लोगोफोर एसे मोनाबोबाय नालाय 3:30 माने 4:45 जाबाय थ' मासे मानै हाबफैबायानो बैफोर बिदै दैगोन नामाथाय खाथाखौ गाखोदो थ' नै थुदो फार्स्टआवनो आङो माने आंनि जालि न'खौ खोन्थाग्रोनोसै नङा होमबा लोगोफोर आंनि जालि न'खौ खोन्थानि नायदो दाउफोरा ओरैबायदि माने दंफांखौ सायहा जानो थाखाय आङो दोन्दोंमोन नाथाय एकदम ओरैबायदि बिसोरो गाखोयो जायो माबायदि दालाइफोरखौ गाखोजोबो बिफांखौनो बोरै बग्रायो नायदो बिसोरो बिराद दुस्त गोजा दाउफ्रा ओरैबायदि आदार होनो फैब्ला फाफ्लि मानि गाखोयो खर' मानि गाना होयो माने आदार होखांबाथाय मालाबा खर' सुखानांगोन आरो ओरैबायदि बिरला बिरलि खालामो थ' दायो मेन बाथ्रायाव फैनोसै जोङो लोगोफोर आंनि जालि न'खौ आङो फार्स्टनिफ्राय दिन्थिनोसै आंनि जालि न'नि गुवारा बिराद दुस्त नै बोरै गाखोदो आं बिरनानै बाहेरायाव थांजानो गियो आरो बिसोरखौ बिरख्लायजानो गियो आंनि जालि न'आ लोगोफोर बै खना बै खुन्था आंनि आखाइ सिदा खुन्थानिफ्राय लोगोफोर नै बे खना खुन्थासिम माने 50 फुट लोगोफोर 50 फुट माने 50 फुट दङ बिनिफ्राय आरो गोलावखौ आं दिन्थिनि लोगोफोर गोलावखौ दिन्थिनोसै नै बे खुन्था खनानिफ्राय बेथिं एकदम थाङै लोगोफोर बेखौ आङो माने खथा मोननै बानायनानै लादो मानोना दाउफोरा गिदिर फिसा जायो नालाय फथल बिनि थाखाय आङो एसे गिदिरफोरखौ एक्सट्रा फिसाफोरखौ एक्सट्रा बा बेराम जायोब्ला एक्सट्रा होननानै नै बेथिं ओरै फैनानै लोगोफोर आं बेयाव गेजेर दरजा बानायनानै लादो थ' बै खुन्था खनासिम एकदम बिनिफ्राय मथथे ओरै थांनानै बिदि थांनानै बिफांनि उनथिं ओइ खुन्थासिम माने माबा दं लोगोफोर 150 फुट आंनि जे जालि न'आ 150 फुट गोलाव आरो 150 फुट गुवार 150 फुट गोलाव आरो 50 फुट माने गुवार आरो आंनि जालि न'आ लोगोफोर बिनिफ्राय मा बुङो बे 150 फुट आरो 50 फुट गुवार 150 फुट गोलावावनो दाउखौ जथेस्थ' माने मा बुंगोन बेखौहाय 400टा बा 500टासो दाउ फिसिनो हानाय केपासिटि थ' बिराद मोजां जायो जेबो उसुबिदा गैया बिनिफ्राय आंनि मा बुङो गन्द्रा न'आ बिनिफ्राय गुवारखौबो सोंहरदोंमोन थ' गुवारा लोगोफोर आंनिया गुवाराथ' जाबाय गोलावाथ' जाबायनो दानाबा गोजौ बे गोजौनिफ्राय गाहायसिम बेसेबां फुट होननानै बुंदोंना थ' आंनि जेया माने मा होनो 6 फुट गांनैजों 12 फुट आरो माने गुवारा मा बुंगोन बेखौ गोजौआ 12 फुट लोगोफोर 6 फुट गांनैजों सुनानै 12 फुट खालामनानै होदो आरो गोजौखौ बेबायदि जाहाथे दाउआ बिरखोनो हायै जासे मानोना जों दाउखौ नायबाय थानो हायाना मा समाव बोरै बाहेरायाव बिरलांगोन बा आंनियाथ' न' जिं बिराद हाग्रा ओरैबायदि हाग्रा रिजार्भआव थानाय बायदिसो थ' बे गोजौआ
माने 12 फुट आरो लोगोफोर बिनिफ्राय बुंदोंमोन मा होननानै जेखौ बेसेबां नांगौ जादों होननानै बुंदोंमोन थ' 100 फुट 100 फुट 100 मिटार 100 मिटार 100 मिटार मोनसे थफ्लायाव 100 मिटार थ' बेबायदि थफ्लाखौ जोंहा मोनब्रै थफ्ला लाबोदोंमोन आरो 100 फुट 100 फुटखौ मोनब्रै थफ्ला लाबोदोंमोन थ' बे मोनबा थफ्ला लाबोदोंमोन बे मोनबा थफ्लाजोंनो मेकआप जाबाय मेकआप जानानै गेजेरावबो बेबायदि बे दरजा नुदोंना बेयाव गेजेरावबो सोंथेबावदोंसो ओरै बे मोनबाखौनो 500 मिटार जागोन आरो मोनसे थानाव 100 मिटार थायो 6 फुटा बेबायदि आरो माने दामखौबो सोंदोंमोन बेसेबां दाम लादोंमोन होननानै थ' 100 मिटाराव 1400 लादोंमोन आरो एसे जेनि क्वालिटिया मोजां जेया एसे बिराद रोजा माने दाउफोरा गासिनो हाया आरो बिराद स्रां बिराद मोजां दाउफोरा गासिनो हायि जासे लाबोदो मानोना एसे दाम खमनिब्ला बिरखोनायावनो गाज्रिनायावनो जिनोबो बा गुवार जानोबो हागौना फाग जानो हागौ बेनि थाखायनो जेखौ बिराद माने एसे दाम होनानैब्लाबो एसे दामि मोजां जेखौनो लाबोदो आरो 1400यै थ' आरोबाव जेया एसे आग्लायबावदोसो लोगोफोर थ' बेनो आंनि जालि न'नि गुवार आरो गोलावा बे जालि न'नि सोमोन्दै सोंहरबाय थादोंमोन ना दिनै आं भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होबाय लोगोफोर बिनिफ्राय दायो आं गन्द्राखौ बुंलायनोसै आंनि गन्द्राया 50 फुट गोलाव लोगोफोर आंनि गन्द्राया 50 फुट गोलाव खथानै खालामनानै लादो आङो बैथिंनिफ्राय नै बेसिम बैनिफ्राय बेसिम खथासे आरो बे गोजाम थिंनिफ्राय बेथिंगाले बेबायदियै बै खनासिम खथासे आरो थ' गोलावा 50 फुट आरो गुवारा 12 फुट लोगोफोर बिराद मोजां माने 500टा दाउ दोननो हानाय केपासिटिनि आरो आंनि गन्द्राया आरो बांद्रायबो दोननो हायो दोनोब्ला एसे बिराद प्रब्लेम जागोन मानोना बिसोर खेबलायनानै एकदम जखम जाजोबगोन आरो बिनि थाखायनो 500टानियानो बिराद मोजां जागोन 500टा केपासिटि थ' लोगोफोर आंनि नै बिसोरो खावसे माने हाबफैबायानो एसे मोनाहांबोबाय नालाय ओमफ्राय नै बे मासेया दैनो नागिरदों दिनै आंना दाउदैया 20टा दैदों माने सानसे एसे बारा दैबोबाय थादो थ' दिनै 20टा मोनबाय थ' नै दायो दैनायनि माबा दंबावो मोनाया ब्लिगेन दैयो बिसोर फुंनिफ्रायनो दैबायनो थायो दैनायनि खुनु लिमिट गैया मोनायावबो दैनानै दोनो बिसोरनिया बिनिफ्राय लोगोफोर थ' आंनि फार्मनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंमोन ना थ' बेखिनियानो बेवहाय दाउ फार्म खालामबा एसेबां बिगा हा नाङा माने फिसायावबो खालामनो हायो आरो जायगा एसेयावबो नांगौ बायदि खालामनानै हायो आरो गन्द्राफोरखौबो स्टेप बाय स्टेप माने मा रुम फिसा खालामनाबो दोनजायो थ' बेखिनियानो लोगोफोर आंनि दाउ फार्मनि जालि न'नि आरो दाउ गन्द्रानि सोमोन्दै आङो नोंथांमोननो दिन्थिबाय थ' नोंथांमोना जानांगौ मिन्थिबाय आंनि जालि न'आ बेसेबां गुवार बेसेबां गोलाव गन्द्राया बेसेबां गुवार बेसेबां गोलाव माबायदि आं सिंसा गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिनानै होखाबाय लोगोफोर आङो बेवहाय गाबोन सबनिया बेयाव आरो फटलसेखौ लाबोसिगोन मानोना आंनिया दाउफोरखौ फानलांबाय थादो कमिलांबाय थादोना बिनि थाखायनो आङो बे मोनसेथिंनो जमा दोनबाय दायो नै बेथिंखालि आङो दाउ गोदानखौ लाबोसिगोन आरो जालि न'आव थ' बिसोरखौ आङो दा बाहेरनि गन्द्रा फिसायावनो दोनदों थ' बिसोरखौ लाबोसिगोन थ' लोगोफोर गासैबो माने माबाखौ आं खोन्थाखाबाय माबायदि आंनि जालि न'नि आरो जेखौ बोरै सोंदिंदों आरो बेसेबां मिटार बेसेबां गोलाव बेसेबां गुवार बेखौबो दिन्थिबाय थ' आंनिया 150 फुट गोलाव आरो 50 फुट गुवार थ' बेवहाय मोनबा थान बायदों आङो 100 मिटार मोनबा बायदों 100 मिटार बान्डलखौ मोनबा बायदों थ' बेयो आग्लायबावदोसो आंनिया लोगोफोर सोरबाफोर बानायोब्ला बानायजागोन आरो गुवारा आंनिया 6 फुट आरो बे 6 फुटखौ सुथेनानै माने गोजौ 12 फुट खालामनानै लादों आरो थ' बेखिनियानो आंनि लकेल दाउ फार्मनि माने माबाया एरियाया थ' दोनसै बाय बाय।